माबायदि जागोन दिनै खेला एकदम मोननै टीमाबो स्ट्रं नुदों स्ट्रं टीम आखा खालामदों अब्लाबो दैथुनि क्लाबखौ देरहागोन होननानै थेंक इउ टुर्नामेन्ट दैदेन आफादनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय बाउन्डारि मोनसे खालामनानै दोनदों बिनि बाहेराव आब्रुथि रैखाथि खालामनानै बयबो जिरायगोन जिरायनानै बयबो मोजाङै नायगोन जाहाथे जास्ट बिथांखौ गेमखौ दैदेनलांनो खावलायबाय बे समाव फट' सेसन जइन मोनसे फट' सेसन Kita kembali ke